नायदो सोर फैखो सासे लायदार नुस्राबायलै हाब कमेन्टबो मोनसेसो हरजायोमोन ना कमेन्टबो हराखै ना थाबथादोंसो नामाब्रा आंनि कमेन्टआलाय कमेन्ट गैमारा दे सोर सोर दं कमेन्ट खालामलाय सोर सोर दं नायना आङो लाइकल' होनानै सिरि थाबा बोरै मिथिनो आङो जेनेबा सोर फैदों सोर फैयाखै लाइक दान मानसि गैयियावनो हाथाय फुना लाखानाङा र' ब्रास मारिखाना लानोसै आं लाइक दान थेंक इउ सना थेंक इउ बाब मबाइल थासला
सना गुड मर्निं दाना सना गुड मर्निं मर्निं मोननैजोंबो जाम्बालाय दाना अके एवरीवन गाइस कौन है जय श्री राम दाना अन थेंक इउ अन थानो थाखाय आं माबा मा होनना बुंगोन ब्रास मारना लागोन खाथियाव आं ब्रास मारिग्रोन दे र' फैगासिनो दं मा बुखो थांदो हेलौ वेलकाम थांदो होनो अके
Thank you so much. Thank you so much. Zuma on thank you like that and thank you so much. Everyone guys, comment me please. Jai Shri Ram, Jai Ram Ram. Okay, ready. Okay. Rupali Bosumotari, Dipti Borma, Saruna Sanggang, Redmi Bosumotari, Nijoy Lok, Govindo Soren. Thank you so much, everyone, guys. फैबाय सनादाना ओके फैबाय comment everyone. Jemawa माबाव दारना दं thank you so much. Please stop आनि थाखाय. Good morning Jemawa माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे बोरै सोलिगासिनो डेन्जार गुवार माथो जुमाव नोंनि माबाया फख्रिया दा आं नायदोंमोन आरोना फख्रिया आरोना टाइम गैयालै होनदां आं फख्रिखौ नायदों आरोना नोंनिखौ आङो फख्रिया डेन्जार गुवार नों हारसिं नामा बे फख्रि एफा गिदिराव ना मानसिफोर दंबावो आरो लोगोफोर अनल' अके जुमाव अके हारसिंसोखा होनदारा हारसिंसोखा आरो ने रजे रजे नों आंनि रजे नों आंनि गुड मर्निं मेक्सेल गुड मर्निं 7 बिगा होनदारा बा 7 बिगाखौ हारसिं नेनांगौ आरो ना दिवाली नङाथ' होमबा 7 बिगा गाहाम Nexel bro good morning everyone ओमफ्राय जोंना टेक्ला अफिसियेल फैबाय गुड आफ्टारनुन होनबाय आरो ना अके गुड मर्निं टेक्ला ब्र मर्निं मा खालामदों खोन्थाहरदो दे टेक्ला ब्र फुंनि सा लोंना लोङाखै हेल' गाइस मोनदों जोंना मिखाया 80 केजि 80 केजि दाना 80 केजि दाना हानांगौ आरो ना
धेमालि 80 केजि दाना होनाया 7 बिगा गाहामाव नावजोंसो होयो नामाब्रा दानाखौलाय होमबा? गुड मर्निं थेख्ला होनदों जुना मेक्सेला सानजिया बा होनदों आरोना अनामिका हेलौ गाइस हेलौ हेलौ होनदों आं दासो सिखारनो रोंदों दाना थेख्ला ब्र'आ दासो सिखारदों ना ओमफ्राय मेक्सेला गुड मर्निं अनामिका बाजै होनदों गोरिब मोना गोरिब मोना 8 बिगा 9 बिगा बावसो होनदों आरोना नोंनिया गोरिब मोना 8 9 बिगाबावसो आरो ने गोरिबाबो मोनहैफिनबाय होमबा ने गोरिबा दाखालि खोन्थादोंमोन आं सिगाङाव प्लिज कमेन्ट आरोना गोरिबनाबालाय आरो आजादि एसे आजादिसो आंना होनना बुङो माथो गोरिबा खिन्दार ना नोंना बेसे बिगा नारा माबाना 7 बिगानो जुमावना 7 बिगा दिमालि नुदों सेंग्राफोरा मानसि खस्थ' खालामो आं हराव रावनिबो एलबि हाबनो हायाखै होनदाना अके आंना 7 बिगानो होनदों गुड मर्निं मेक्सेल आगै जुमाव आगै होनदों साहा लोंबाय सनजिनो आं साहा लोङा आं साहा लोंनायनि अयभास गैया आरोना जोंहा न'खराव साहा फुदुङा दै माने जोंहा बिदिनो मा होनो आलासिफोर फैबा फुदुंनाय जायो ओमफ्राय बिदिनो जेनेबा सोरबा फैबा फुदुंनाय जायो ओमफ्राय साननैसो गाइखेर लाखिदोंमोन आरोना गाइखेर लाखिनायाव साननैसो फुदुंदोंमोन आरोना ओमफ्राय दा गाइखेर लाखिनायबो गैया साहाबो फुदुङा आरोना गैया आरोना गाइखेरबो गैखाया नालाय साहाबो गैया आरोना अफ जाना दंथ'यो माने हरताल जाना दं आरोना साहाया जोंना ओमफ्राय जोंना थेख्ला ब्र थेख्ला ब्र मा मावगासिनो दंब्रा दा साननैसो थेख्ला ब्र मा मावदों ओमफ्राय गुड मर्निं एभ्रिवान गासैखौबो जुमाव सानजि अनामिका मेक्सेल थेख्ला गासैखौबो दै गुड मर्निं बेनिफ्राय बाजै अनामिका खर' सानाया मा हामबाय ना मा होनदों नै सोंहरदों सनजितआ लोङा जौ गोरानसो लोङो फुङाव मेक्सेल दाना हाबजेनालै जौ गोरानाबो फार्स्टआव हाबजेन नागिरा आरोना बोरैबा जेने थेने खापनै हाबबाय आरोना जेने थेने खापसे लोंगोन बे खापसे लोंनानैसो बारा इन्टारेस्ट जाया आरोना आरो खापसे लोंबाय जेब्ला खापनै हाबबाय लाबोबाय थादोल' आरोना एकदमबारे साहाखौ लोंगो नामा आंथ' साहानि अयभास गैया खालि ओंखामल' फुङाव जोंनाबो ओंखामल' खालि फुङाव साहानि अयभास गैया जोंहाबो थेख्ला आगै मर्निं गुड मर्निं सना होनदों आं उदालगुरिनिफ्राय खारबाय आरोना बहा खारखो थेख्ला बहा खारखो नोङो थेख्ला ब्र माथो गार' सिख्लाफोरा माथो गोरजिया लाङोनोलै थेख्ला मोजां गथ' सनजितआ जेबो लोङा जुमाव उदारना बिराद मोजां आरोना ओमफ्राय बाजै अनामिका मैया आइदि हरदोंमोन दाना बाजै अनामिकानो मैया आइदि हरदोंनो थेख्लाया सानजि आगै गुड मर्निं होनदों सानजिया हेलौ आब' होनदों मेक्सेल लोङोलै बियो जौ गोरान आरोना जौ गोरान ने दाख्लै जौ गोरान लोंनानै एकदम मा जादों साननै सानथाम बोरैबा जाना थादों हें जाना थादों फाग्लासो देनजार जौ गोरान आरोना मालायफोरा बैसागुआव जौ गोथां लोङोब्ला आंना जौ गोरानसो दामां जौ गोरान लोंबाय माने आस्थाम जों सानै मानसिया आस्थाम जौ गोरान लोंबाय आरोना जौ गोरान लोंनानै लामा ओइखि थांबाय
ओमफ्राय एकदम बारा सासे लोगोआ जबरजस्ति बोना लाना थांनानै गिलानखौनो दुंग्राखौनो दिहुनना होबाय खेला गिलानसे एसे लोङो लों खेला बेदरजों ओमफ्राय मा खालामखो खेला बियो आमुल नङा र' बियो आमलाय फिथाइनि गुन्द्रा थाया होमबा मा होनना बुङो बेखौ आमलाय फिथाइनि गुन्द्राया बेखौ होना लोंहाय खेला जौ गोरानजों फाग्लाखा जौ गोरानजों होयै होयै लोंखायो बिसोरो देनजारास रोंबाय आं खेला आंबो लोंबाय होयै होयै सेस खेला अखानायै खर'आ प्रिं प्रां आमलायनि सागायाखैहाय सनानो सागायाखैनो थेख्ला अन नंगौ ना सनजय होनदों थांबाय नामा ओंखि होनदों थाङाखै आं दाबो सिखाराखै मेक्स लागैनो सिखाराखैनो गुड मर्निं सनजि नोंहालाय साहा लोङाखैना जौ लोंखो होनदाना साहा लोंना जौ लोंखोनो सानजि टाइम जाबाय थाथ'दो नों अके अके जुमा अके अके थेंक इउ स माच जुमा अके ओमफ्राय सेम आंनाबो अनामिका आरोना आंनाबो नंखाय गुजुनाया हामनोनो रोंला हामनो रोङालै थुलुंसि रोसि लोंबाबो थुलुंसि रोसि लोंनायाव हामदोंमोन दाख्लै आरो जाफिनलायबाय नंगौ नामा आगै होनदों ओमफ्राय आंना ओंखामसो संगासिनो जानो एक्सुवेल दाना ओंखाम संगासिनो सानजिया सानजिया मास्टार साख्रि मावो नाब्रा सानजिखौ आं अबसे मास्टार साख्रि मावनाय बायदि मोनबायलै मा ओंख्रि संदों दाना मा ओंख्रि संदोंनो दै लोंनो दसे मोनाबाय दैया अके थेंक इउ स माच जुमाव थांबाय आरोना थेंक इउ स माच रोजा रोजा साबायखर जुमाव आंनि एलबियाव फैनानै दसे समब्लाबो सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ स माच बेनिफ्राय जोंना मा ओंख्रि संदों होनदों दाउदैसो एवदों दाना दाउदैसो एवदों बा गोथावथार माथो दाउदै मेक्सेला मांखो सानजि दाना थेख्ला अन थेंक इउ स माच ओमफ्राय थेख्ला ब्र' नों बहा दङब्रा दा साननैसो बहा दङ ओमफ्राय आं नानिनि टिफिन रेडि खालामनोसै दाना अके अके दे खालामदो दे everyone guys con here please comment me फुङाव ओंखाम जायाबा थानो हाया आंहा फुङाव 7:30आव थांनानै 2 बाजियावसो मोनजायो ओंखामा बेखायनो फुङाव जानांगौ जायो जोंना दाना मास्टार साख्रि मावो ना सानजि नोङो सोलाबाना मास्टार साख्रि मावो फुङाव जाखानांगौ आंबोथ' जोंबो फुङाव जाखायो फुङाव जाबाय ओमफ्राय फुङाव जानानै खामानि थांबाय दा ओरैनो 12:30 खामानि जोबबाथाय न'आव फैयो जाबाय आरोना जोंना 3 टाइम जानाय जायो आरोना ओंखामखौ 3 टाइम जायो जोंना हाय सनजित गुड मर्निं दर्जना विवा एमएन ने गुड मर्निं विवा एमएन गुड मर्निंग बोलो कैसे है बहुत खूबसूरत लग रहा है आपका प्रोफाइल अच्छा मॉर्निंग बोलो क्या कर रहे हैं अभी सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ विवा हेलो हेलो विवा जी विवा में आपका एलबी में जाता है और आप मेरा नाम ही नहीं लेता है विवा ऑन दं दे आगै सनजित दे ओके ओके ऑन दं दे आगै सनजित
ओमफ्राय मबाइल नायै सो जासिगोन खोमालै सनजित मेगन मोदै गग्रासो जाबाय मोले मोले नुसै नै बिराद आंबो एलबि होबाथाय बिदि जायो मथथे एलबि होबाथाय आरो नायनानै फरायबाय थानाय जायोना भिडिअ'जोंबो फैयाब्रा एलबिजों खस्थ' जागासिनो दंलै अनलै अके थेख्ला अन आं एन आरोना ओमफ्राय आंना वाइटिया बारायनो रोंला खमायफिनजोब्बायसो बोरै खालामबावगोन जाखो सनजित दाना बिनोथ'लै मेन खोथायाथ' नोंना दाख्लैनिया एलबिनि टामनेला देनजारमोनलै हले सानसे जालालै आंनाथ' बुस्थुआनो माबाल' 5, 6, 7ल' बारायो मिसाखौलाय मा होनो 5, 6, 7ल' बारायो माला जागोन हमनोनो हाला आरोना खेनसे एलबि होगासेयाव 5, 6ल' मोनोबा मा जानो भिडिअ'बो थाङा भिडिअ'बो जाया मालाय खोथाया बेनोसै आरोना आं भिडिअ मोनसे आगारदों लोगोफोर ससेल' अननानै नायना होदो औहाय आगै मेक्सेल मा जाबावगोन इउटुब रायजोनि गाइसमोन होनदों आरोना हिनजावफोरनावल' बांसिन थांखायो खेला सनजितआ सेंग्राफोरनाव बा खामानि मावदोंल' होनो खेला दा नङा खामानि मावोब्रा आङो माने आं अनल'सो थायो दसेल'सो थायो आं मिनिमाम बारा बिदिनो 5, 6 मिनिटल'सो थायो आरोना ओमफ्राय मोनाफोराव बांसिन थानो हायो आरोना आङो नै दायो 8थाबानो खामानियाव थांदोलाय मिस्ट्रि खामानि जोंना सान्दुं गोसायाव मालाबा साहायाव मालाबा सान्दुं गोसायाव बेनिफ्राय बिदिनो 4थायावसो गखायोना 4थायाव गनो माने आरो लेट जाखायो डाइरेक्ट खोथाखा 4:30 जायो फैबाय न'आव दुगैबाय माबाय 5:30 जाबाय बिदि आरोना हास्लाब माने थांनोनो हाया सानजौनि एलबियावथ' थांनोनो हाला आरोना सानजौआ 2थायाव होयो 2थायाव हैनायो ओमफ्राय आंना 2था टाइमाव माने खामानि धुम दाम मावफुनाय जायो आरोना मिस्ट्रियाव आरो नोङो मबाइलबो दांनो हाया मिस्ट्रि मावबाथाय आखाइया बोरैबा जाजोबथारोबा मा होनना बुंगोन नोङो दालाय खालामबाथाय आखायानो बोरैबा जायोना आरो मबाइल दांबाबो मबाइला बोरा बोब्रि जाजोबो बिदि जाना होयोलै मा बुंनो एकदम गैजारोङिनि जिन्दगियानो बोरायबाथारलै गैजारोङिनि प्रब्लेम आंना मानसियाबो 20, 30 बारायो सानसेयाव दाना अके आदसा मोजां ओमफ्राय मोजाङानो फाग्लि जाजोबसिगोन खोमालै जों गासैबो एलबिल' होसै माब्ला राव नोंलै ओइ आसुरित ने बिराद बर'फ्रा इउटुबार जाबाय आरोना ने सेंग्राफोरलाय सिख्लाफोरलाय गथ'फोरलाय बुरिफोरलाय बोरायफोरलाय सब इउटुबार गोजा ओमफ्राय रावनाबो ओमफ्राय बारा माबा जाया आरोना फाग्लासो एलबि होसावलाबायग्रा जाबाय ओमफ्राय आंथ' ओरैबायदि जादों मैयानि दिनाव सोर सासेनाव थांनो मेक्सेलबो होबाय आरो सुमितबो होबाय सोरांबो होबाय अबाव सासेनाव थांनो जालाबायबायलै आं मैया मोनायाव मिथिबायना फाग्लासो आरो फाग्ला जागोनलै खम फाग्ला जाफिनदोंमोन आङो एलबि होयैनो ओमफ्राय जोंना सानैया मा होनखो खामानि मावबाबो लाइक होना कमेन्ट मोनसे होबानो जायो बिजि समबाबो कमेन्ट होनो हानाय आंबो बिदिनो सम गैयाबाबो लाइक होना कमेन्ट मोनसे होना फैयो आं अके आंबो बिदिनो खालामो सम समनो ओमफ्राय मालाबा सोलाबथारा आरोना मानसिया गोजौआव मबाइला गाहायाव थायोलै बेनिफ्राय मेक्सेला मा होनखो अनामिका बाजैया टिफिन रेडि खालामहैदोंनो टिफिन रेडि फिसाजोनो ओमफ्राय थेख्लाया अन आरोना अन ओमफ्राय आं ओंखारसैलै ओंखाम जानानै डिउटि थांसैलाय आं गाबोनयाव गुबुनावसो दं अके थेंक इउ स' माच थेख्ला ब्र' थेंक इउ रोजा रोजा साबायखर होबाय
आंनि बेयाव फैनानै दसे समब्लाबो सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। प्रिया कुमारी, हेलो हेलो प्रिया कुमारी, मोस्ट वेलकम, आपको मेरा में स्वागत है। बोलो प्रिया कुमारी, गुड मॉर्निंग। इसके बाद सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ बोलो। लोगो मोनबा लाइकल' होयो आंथ', ओमफ्राय कमेन्ट मोनसे हरबाय बिदिल' खालामो आं दों उपाय गैया आरो ना मा होनो। थेख्ला साल्थेना लाइक होनो बावदोंमोन आं दाना। अके लाइक होना होदो दे। मा बुंनो, जिंदगी ओ जिंदगी तो ऐसा ही हो गया रे, क्या करे दोस्तों, जिंदगी लड़का लोग का जिंदगी। ओके संजी, ओके थैंक यू सो मच यू। थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय। थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय। थैंक यू मेक्सेल ब्रो, थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय। पंकज जागे राधे राधे बोल रहा है, गुड मॉर्निंग ब्रो बोल रहा है पंकज। राधे राधे ऑल फ्रेंड, गुड मॉर्निंग बोल रहा है, राधे राधे पंकज जी। राधे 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 लॉकडाउन, थैंक यू सो मच। राधे कृष्ण, राधे राधे कृष्ण। बहुत हिंसम लग रहा है रे पंकज जी आपको, हिंसम हिंसम बॉय, हिंसम बॉय, हिंसम बॉय। Okay, just 1 minute. 1 minute. Aduh, Pungkus. Har Har Mahadev बोल रहा है, गुड मॉर्निंग पंकज जी। राधे राधे बोल रहा है, हर हर महादेव, हर हर महादेव बोला। राधे कृष्ण बोला, ऑन जना मेक्सेल ऑन। प्रंजित बर' साबधान सन्जितनो, ओके थैंक यू सो मच। थैंक यू प्रंजित सपोर्ट खालामनायनि थाखाय, थैंक यू सो मच। ऑल फ्रेंड्स सभी को भी थैंक यू सो मच। राधे राधे बोला है।
बोलो पंकज जी कैसे चल रहे हाल चाल बोलो पंकज जी हेलो अनामिका जी गुड मॉर्निंग बोल रहा है अनामिका किधर है अनामिका गुड मॉर्निंग बोल रहा है पंकज ने ओके दारा मेक्सेल ब्रो ओमफ्राय नों मा खालामदों मेक्सेल सा लोंबाय नामा नोङो मेक्सेल पंकज जी सुबह का ब्रेकफास्ट हो कि नहीं हुआ प्रानजित ब्रो प्रानजित आं दाना प्रानजित ब्रो ओमफ्राय प्रानजित ब्रो फुंनि साहा पानि नास्ता जागोन ना जायाखै बोरै बोरै सोलिखो प्रानजित माथो साननैसो एकदमबारे नुथाराखै आरो ना आंलाय कमायाव थांबाय नामा सानदों आरो ना प्रानजितखौ नुयैखाय आरो ना रावनि एलबेयावबो नुवाखै माथो आंलाय नोंखौ प्रानजित ओमफ्राय जोंना लाइफ इन बसुमतारी फैदों आरो ना हाय ब्र गुड मर्निं दाना लाइफ इन मर्निं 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 गुड मर्निं मर्निं हर हर महादेव हर हर महादेव मैया एवार हर हर महादेव पंकज बिसनायावनो दं आरोना प्रानजितआ बिसनायावनो दङ अके आंबो नै बिसनायावनो दङ ओमफ्राय पंकजनिबोला हर हर महादेव पंकज हर हर महादेव ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो दं साहा लोंना उन्दुफिनबायसो होनदारो बारे साहा लोंना उन्दुफिनबायसो मानसि मोजां खाफाललै साहा लोंना उन्दुफिननो मोनलायलायनाय ओमफ्राय दिनै हराव मोसाना आथिं साजोबना दं प्रानजित नोंबो मोसालायथारो आंखौ सिनायखादों नामा दाना सिनायदोंब्रा नामानो प्रानजितखा बर' नालाय डाइरेक्ट सिनायखाबाय आं प्रानजितआनो खानानै बेलेग प्रानजितथ' फैखाया आंनि बेयाव नों प्रानजितखौनो सानखाबाय आरो ना आङो बारे सिख्लाफोरजों खम बारजाब बारजाब मोसाबाय दांलै बियो खेनसे फरायबावनां र' कमेन्टखौ दिनै हराव मोसाना आथिं साजोबना दं बारे बारजाब बारजाब मोसाखादों खोमा र' दै उथिनि आं दाना अके खम बारजाब बारजाब मोसाबाय बे सिख्लाफोरजों बैसागो बोथोरखासो बेनि सायाव मोदोम नांलायलायबाबो जेबो जाया एकसो दाना बैसागो बोथोर जेबो जाया ओमफ्राय जोंना गुड मर्निं दाना जोंना एस बि ब्लगा गुड मर्निं मा खबर होनदों खबरा दङलै बिदिनो नै मा बुंबावनो खबरा लाइक दान थेंक इउ स' माच हेल' एभ्रिवान नावदों यो हानिसिं यो हानिसिं गाइस मैयानि नेवलायखौ मोनासै नामाब्रा एस बि ब्र मैयानि नेवलाया र' मोखां सुनि बाहायनो अके मेक्सेला होनदों अन हेल' एभ्रिवान जोंनानि एस बिआ ब्लु होननानै जोंना मेक्सेला थेंक इउ कमेन्ट मा नामखो मोनासै होनदों अके एभ्रिवान गाइस सोर दङब्रा WTआ बेसे जाखो बसनो गैयालै 1000ल'सो बारदों आंना खेनसे एलबि होगासेयावलाय माबाल'सो मोनो 6-7ल' मोनो बा बहा बारायनोब्रा 6-7जोंलाय गैयालै मोना बारायखौनो 1K निफ्रायनो बारनो रोङाखै जाबावगोन आंनाबा बेसेयावनो आंनाथ' बैसागुनिफ्राय खमायलायबाय बारायलायसो जागासिनो दं खमायलाय बारायलाय अके मा बुंबावनो आंनाथ' 120ल' जाथारदों दाना 120ल' जादोंनो नै माबाना मेक्सेलना ओमफ्राय खमायाबा दा लागै जासिगौमोन दाना खमायाबा दा लागै जासिगौमोन
बाबुथ' नोंना एसबि नोंना जाहां जाहां जाना दंबायदि मोनदों आङो जाहां जाहांनो। जाहां जाहां जाना दंबायदि मोनदों आरोना। आं मोनसे भिडिअ आगारदोंमोन दै लोगोफोर एसे अननानै नायना होदो। जोंना माइनाव फैबाय। आयौ आइ हाय गुड मर्निं हाय गुड मर्निं आदा दाना माइनावा गुड मर्निं माइनाव माबोरै खबर सबर खोन्थाहरदो। आदै गुड मर्निं एभ्रिवान। फूल सबनम तुमसे अच्छा कौन है। Hello everyone Nana. Hello everyone. Everyone I Nana. Everyone. खबर मोजां ना? खबर मोजां आदा दाना खबरा मोजां। अके फुंनि साहा पानि लोङो ओइ फुंनि साहा पानि लोंना लाखै खोन्थाहरदो दे जोंना एस पि बर' फुंनि ब्रेकफास्ट खालामना खालामाखै। गयारि फुंनि ब्रेकफास्ट खालामना खालामाखै खोन्थाहरदो दे। माइनाव गयारि नों बहानिमोनलाय माइनाव गयारि खोन्थाहरदो दे। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। मोखां सुनो नागिरदों अके थेंक इउ अके मोखां सुबानो जाबाय अके औ फुंनि साहा लोंबाय आदाना अके लोंबाय आरोना अके आदसा सुबु आ गया हम लोग का हेलो सुबु जी मोस्ट वेलकम सुबु अनन मेंसल अनन सुबु मोस्ट वेलकम सुबु दीदी कैसे हो भाई मैं ठीक हूँ दीदी और आप बताओ आप कैसे हैं मैं ठीक हूँ गुड मर्निं एवरीवन अनामिका बाजै खारबाय नामा होनदों अनामिका बाजैया खाराखै मबाइलखौ अन दोनबाय फिसाजोनि माने फिसाजोआ स्कुल थाङो नालाय माने टिफिन हरखायो आरोना फिसाजोनि जाग्रा बानायदों इयो जाग्रा ओमफ्राय रुटि नादों नैलाय रुटि नादों हेलो एभ्रिवान दं जोंना एस बि आ ओमफ्राय क्लिन अन हेलो एभ्रिवान दं हेलो एभ्रिवान हम भी ठीक हूँ बोल रहा अच्छा सुबह और सुबह मॉर्निंग का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ मॉर्निंग का ब्रेकफास्ट मा होनना बुङो जोंना आदा आं बाक्सा बर्डारनि आनन्द बाजारनि आं आनन्द बाजार
बाक्सा बरदार आनन्द बाजारनि आनन्द गबर्धन डिस्ट्रिक्ट नामा माबा डिस्ट्रिक्ट नामा गबर्धन एरिया नामा गबर्धन एरियानि नामा नोङो आनन्द बाजार थांखांबाय आं आनन्द बाजार गबर्धन ना नोंसिना माबाया पुलिस थाना गबर्धन ना नोंसिना आनन्द बाजार थांखांबाय आं आनन्द बाजाराव माबाजों थांबाय आङो आदा संजयमोनजों नोंसोर सिनायगोनदां नोंसोरो बे फैला एमसिलियावदि फैलाजों थाफाबाय थायोना गस्ला गोसोम गाननानै दारि जाम्बामाव थाफाबाय थानाया बिसिनाव थांदोंमोन आङो बेरायहोला जोबदोंमोन आंखौ ओमफ्राय मे कुछ हिंदी लिखना और बोलना सीखा है अच्छा खुद ना सीखना पड़ेगा दीदी अच्छा नहीं अच्छा है दीदी अच्छा हो रहा है आपका हो जाएगा दीदी अच्छा इसके बाद अन थैंक यू सो मच वंदा सलामबाय मेक्सेल थैंक यू ओमफ्राय कमेन्ट खालामदो गाइस एभ्रिवान गाइस कौन है प्लिज कमेन्ट करो मादामखौ नङालै आदा बाक्सा बर्डारनि आरोना बेखौनो ब्रा इनि गबर्धन गैला आरोना जिखुनु आनन्द बाजाराव थांबायलै आङो आनन्द बाजाराव थांखांबाय आङो भाई मेरा तो इधर रात हुआ है सोना पड़ेगा अच्छा आपका रात हो गया ना आप किधर से बोला था आप किधर था बोल रहे हैं सुबु मा खालामदों नैलै आं ओरैनो दंलाबायलै मा खालामबावनो आरोना ब्रादार ओमफ्राय आप किधर था सुबु यूक्रेन से बोला था ना यूक्रेन से सुबु आप यूक्रेन से था ना ओमफ्राय बरपेटानिनो माइनावा सनजित बाक्सा डिस्ट्रिक्ट ओंखायनोथ' बरपेटानिनो ओंखायनोथ' बेखौनो सोंदों आङो बरपेटा गबर्धननि ना दा बै मा होनो माबायाथ' मा होनना बुंगोन मा जायगा होनदोंमोनलाय इयो आनन्द बाजारालाय आरो गबर्धनानो गोलैयो माथो गबर्धन पुलिस थानानि सिङावनो गोलैदों माथो गुड मर्निं लाइक दान जोंना बिबारि फैबाय नै गुड मर्निं बिबारि लाइक दान आं मोनसे भिडिअ आगारदोंमोनलै लोगोफोर नायसाबना होलाबायदो गुड मर्निं बिबारि सना दानानै जोंना गुड मर्निं दा बिबारि सना होनो बिबारिनि मोनसे रिल्सखौ नायदोंमोनलै आङो राखां रुखां जान्थि सोमावनायनायालै जान्दियानो मावथारा ओमफ्राय हेल' एभ्रिवान दाना बेरे फुंजानि एलबि हो सनजिनदा उफाय गैया बेरे फुंजानि एलबि होआबा उफाय गैयाना आरो मिस्ट्रि थांनोसैसो नै डिउटियाव थांनांसिगोनसो मिस्ट्रियाव दसे उनाव मिस्ट्रिनि फन फैसिगोन नुसै हानोसिं जाना
बुला दिया अमेरिका अमेरिका सा ये बोल रहा है। अब बुला दिया अमेरिकन से ओके ओके अब अमेरिकन से ओके अच्छा अच्छा मैं भूल गया था रे दीदी सॉरी। अच्छा अच्छा अमेरिका बेनिफ्राय मानो मिनियो मिनियो नोंहा जाम्बा सोलोंनायफ्राव फाग्ला दाना मिनियाखैब्रा ओमफ्राय बिबारि ब्रेकफास्ट खालामबाय होनना सोंदों नै हेलौ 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 ओमफ्राय इय इय दाना माबाया मा होनोमोनलाय जेदिया फाफि जाखायोबाला बिबारिजों जरायबाथाय लोगो हमबाय थायो लोगो हमलायबाय थायो नोंसोरो बाहेरायाव थानानै एसेथ' दावट जाखागोन ना ओमफ्राय मेक्सेल सना जायाखै जों र' दाना जायाखै जों र' दाना बिबारि मेजेम बरा होननानै होनखायो बाला मेजेम बरा होनबाथाय सब मिथिजोबो माथो बिबारि नोङो लोगो हमलायब्ला गोसो थोनाय जायो एकदमबारे बोरैबा सिथाब सिथाब नुथारथारोना आरो एदावनो गोसो जायो आरोना डिउटियाव थांगोन ना थाङा दिनै थांनांगौ आंहाथ' थांनांगौमोन दा मिस्थ्रिया र' सुवादा सिखारना सिखाराखै फन हराखै मिस्थ्रिया फन हरबानो थांगोन आरो ना मिस्थ्रि फन हरबानो थांगोन मिस्थ्रि फन हराबा थाङा आरो ना ओमफ्राय हेलौ हेलौ एभ्रि वान रिजना एस बि आ हेलौ हेलौ होनदों आरो ना बिबारि नों लोगो अमायलाबाय थायोबा खामानि सुथिबानो ओमफ्राय आंथ' दानि सेंग्रा सिख्लाखौ रावखौबो फोथाया फोथायनो हायाथ' खम देन्जार 90 डिग्रि सेलसियास नोलै ओमफ्राय मालाय न'खर गोनांखौ जरायबाय थायो दाना ओरैनोब्रा कमेडिसो नायो अनलि फर इन्टारटेनमेन्ट न'खर गोनांसो होनबा आं न'खर गोनां होनना मिथियामोन ना दासो दिनैसो मिथिदों आरो ना न'खर गोनां होननानै होमबाथ' नोंखौ एसे बेलेगजों जरायनांगोन नोंखौ आरो बेलेगजों सोरजों जरायथावथाव गैयाना आरो बेनो आरोना मेना बेजोंसो एसे बोरैबा नुयो आरोना लुद्रुं लाद्रां नुयो आरोना ओमफ्राय हाबा जानायफोरखौबो फोथायजाया हाबा जानायफोरासो देन्जारबाव दानि जुगाव आसलथे ने बोरै जाखोथाय आसलथे जुगा सोलायबाय मिथिबायना गथ' सेंग्रा गालदाबफोरा माने एकदमबारे बिबाजै जानाय माने बुरि बुरिफोरखौसो नोजोर होग्रा जाबाय ओमफ्राय आरो बुरि हाबा जानायफोरा बुरि हाबा जानायफोरा माने गथ'फोरखौ नोजोर होग्रा जाबाय ओमफ्राय बे सिख्लाफोरा बे हाबा जानायफोरखौसो नोजोर होग्रा जाबाय जुगानो सोलायबाय आरोना नोंजोंनो जरायना ला दाना नोंजोंनो जरायना ला हैद आंजों जरायना लायालां आंहा लस जागोन माथो नोंजों जरायना लाबा ब्र' सोलायबाय होनदों आरोना नोंहाथ' बिहामजोखौसो नोजोर होयो दाना होद बिहामजो गैथ'आब्रा आंहा बैसोआव माबा मा होनना बुंगोन सोमोन्दो फिसासोना आंना सोमोन्दो गिदिर जाथ'वाखै ओमफ्राय सोरबा सोरजों सिरि सिरि मेजेर खोमाना दं बिबारि नों दाना बिबारिया सोरखौ मेजेर खोमाना दं दा एसे खोन्थाना होलाय देलाय बिबारि सोरखौ मेजेर खोमाना थायो नोङो ओमफ्राय मानि लस जायो दाना मानि लस नामा ओमफ्राय लोगो बिबारि सना आं नोंनि एक्स बयफ्रेन्डखौ मैया दुखु मोनना रायदों जिदिखौ एक्स बावसोनो होमबा होमबाथ' गैला सेस ओइ मेक्सेल सेस नै एस बि एक्स बावसोनो धेमालि होमबा एक्सजों लोगो हमबावनाया होमबाथ' बियो खम देन्जारनि खोथा जागोनलै मिथिबायना ओमफ्राय मेक्सेल जानला मानिला होनदों आरोना आयु अनामिका मा ओंथि होनदों आरोना
बेलेग जोंना बिबारा रागा जोंनो रोंखायालै बिबारिया थिगसे एदावनांगौ बिबारखौ बेलेगखौ एदावनो हायाबाबो बिबारखौ एदावनांगौ जमा आरोना बेलेगनि जायगायाव बिबारखौ जमा एदावनांगौ ओमफ्राय देनां बिहावजों फिसालानि हिनजावजों जाहोसिगोन ब्र दाना ओं ओमफ्राय नंगौ खोमालै बिबारि ओंख्रिसो होनदोंना ओंख्रिसो लाफा मैद्रुसो नामा होमबा लाफा खामानि ओमफ्राय मा जाखो आंखौ सापर्ट होयैनि थाखाय दाना 20 इयार्सनि उनावथ' फादार एन्ड डटारसो जानो जानो हागौ दाना ओं हागौ जुगा सोलायबाय बहुद सोलायबाय ओइ मेक्सेल आंबो सनजित ओइ मेक्सेल आंबो फाग्ला बायदिसो जाबाय दाना हाब आंहालाय आं बायदि जाखो नोंलाय आंहालाय माबायदि जाखो दा दाराय ओंखि अनामिका हामा मालायखौ दाना आयौ हामा होनलायबाय धेमालि हामा होननानै एसेबाबो गोसोआव बोरैबा गलटं होननानै भाइब्रेसन जाहैनाय बायदि मोनदों आङो बिबारिखौ हाब जेदिया एक्ससो होनबा बिबारि खुरि साबसो आरो बिबारिनि एक्सप्रेसना आयौ आयौ बेखौनो होनबाय दा आङो लाफा मैद्रु होननानै र' आं दै लोंनो कमेन्ट खालामलाय देलाय धेमालि ओमफ्राय मेक्सेल गावस्रा माबा बेरेल खालामगासिनोहाय दाना ओमफ्राय रायगोनलां बालनि दाना सोरबा बिबारिया ब्लु होआ नामा बेबायदिनो मा बायदि नैना आं दाना मा होखो ए ब्लु बिबार अके ब्लु ना ब्लु होलाय माइनाव मोनखो आदा आं फुंनि ब्रेकफास्ट खालामबाय आदा
माइनाव खालामाखै हा बायदों आरोना ओमफ्राय एस बि फाग्ला सिनायबावब्ला फाग्लि रमानि सानथ्रि दारा रमानि सानथ्रि रमानि सानथ्रि जाहैबाय होमबा बै जों कमेन्ट फरायग्रा बारसिदों उल्था फरायबाय दाना नों बारसिनबा गोबाब थाथारगोन बे सनजिता होनदोंना माइनाव आगै सना गुड मर्निं दों दै लोंनाया इमान गोबाव जायो हासुहैखादों बे फाग्लाया बिराद कारेक्ट होनो रोङो माथो नों बिबादि एकदमबारे 100% होनखायोलै नोङो डेन्जार मानसिया एसे अजा रोङो नाब्रा मानसियालाय डाइनास नाब्रा बिबारि नोङो नामिका मा खबर होनदों बथल खाना ला हो सनजितखौ होनजादों बिबारि एसे हरलाय 200सो 300सो बथल बायनो आङो बथल मेक्सेल हागिस गानना लानो हो बायना हर दे बायना हर दंहाय लोगो सना होनदों आरोना र' मा नामखौ जोंना माथो बिसो जानायसो सिख्लासो सानदोंमोन आं माथो बिसो जानायसो सिख्ला सानदोंमोन आंनो गथ'फ्रासो हागिस गानो राबाय गानजाला सनजिता बिबारि जेबो रोङालै बिबारिया मेक्सेल दं गिदिरफोरनिबो गिदिरफोरनिबो दंनो आरोना माखौबासो होनलायबाय होनबा बिबारिया देनजारलै नोङो बिबारि ओमफ्राय खर' सानायानो मेगन बुजोब्बाय आंना लोगो बारा उन्दुनाङा खर' साबाबो सियाराव जिरायनानै होलिना थाबाय था उन्दुबाय थाबा खर'आ आरो बारा सायो 30 इयार्स सो बिबारिया मारै सनजित नोंजों मिलाया नोंजों दाना आंजों मिलायला बिबारिया बुरिद्रायबाय हाथाय राग'बाय हाथाय ओंखारबाय बिबारिना बसुमतारी अनामिका आब' हाय हेल' होनदों आरोना नै माइनावा मेक्सेला माखो हौवाफ्रा गानजाया उन्दां आंनाव मोनसे बारा बिबारि होनदोंना ओमफ्राय ब्र आं ओंखारथ'नोसै दै बाय बाय अके थेंक इउ स' माच एस बि थेंक इउ स' माच सापर्ट खालामफैनो थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच ओमफ्राय एस बि नोंहा दाबो गोरलै दं नामा होनदों माइनावहाय आगै होनदों आरोना सो थोलायनायावलाय मानि गिदिर उन्दैसो होनदों आरोना ओंलै मानि उन्दै गिदिरथ' आरो गोसो थोलायनायावलाय मानि गिदिर उन्दै बिबारि आसलथे बिबारिया सोरखौ मोजां मोनमारोब्रा बिबारि एसे खोथालाय देलाय बयफ्रेन्ड दंना गैया नङाबा मालाबा बयफ्रेन्ड गोनां जों बुंफ्लांबा माथो नोंना बयफ्रेन्डआ दुखु मोनगोनलाय बेनिखायनो खोन्था दे बयफ्रेन्ड दंना गैमारा खोन्थालाय खोन्था बयफ्रेन्ड दंना गैमारा खोन्था जाखोनो एस बि नोंहाबो माथो
हराव राव सोलाय जालाय बारजि दाना बारजि मागो दिफारेन्स दं बुंथ'ला ससियेल मिडिया नङामोनबा ससियेल मिडिया नङामोनब्ला बुंगौमोन आं दारना जेबो जायालै भाइरेलसो जानांगौ भाइरेल जाबासो एकदमबारे जागोन दा ओमफ्राय औलै बिबारि गोसो थोनायाव उन्दै गेदेर गैया गोसो मिलायबानो गासैबो गोरोब मिलायजोबो बे फाग्लि बिबारिया गांसो गोरलै नागिरदों खोमा गांसो गोरलै नंगौ मेक्सेल गांसो गोरलैयावसो माने बांसिन भिटामिन मोनो जाहैदों आरो गांसो गोरलै टेस्टबो जायो आरोना जानायाव मिथिबायना टेस्टबो जायो गांसो गोरलैया भिटामिनबो दङ दे बाय लानाङा दे ब्र' बिबारिखौ मिलाया नोंजों ब्र' मिलाया ने मिलाया होनदारना एस बि मानो नांगौ आंखौलाय हराव साइस दारना साइस नामा नागिरबायखायो आं नागिरबायाखै आं गांसो गोरलै दाना थाप्पा थाप जासिगोन माथो होमबालाय कमेन्टखौनो उल्थासो फरायो आरोना आं बिदिनोखा मिथिबायना गोदोबो स्कुलाव आरोना फरायनो ससियेल फरायनो थिनबाथाय माबा आं ससियेल फरायनो थिनबाथाय आरो गैयाबाबो आरो नि गैयाबा नि ओमफ्राय ल' गैयाबा ल' फरायलांबाय थायोमोन आं बे सनजितआ आरोआनो गैया मा अबेनिफ्राय आरो बानायनानै फरायलांखो होखायोमोन आंखौ मेदाम मोना आरोना माब्रै देनजार बानायलांनानै फरायनो रोङो सनजितआ आरो गैयालासिनो आरो होलांबाय होनखायोमोन आंखौ हामालै ओंखायसो बिबारि हामालै ओंखायसो बिबारि होनदों ओंखायसो मया एसबि मदला दाना मया मा देनजारलै बिबारिया खाट्रा हाय अनामिका आइ लाभ इउ होनोलै पंकजनि अनामिकाखौ आइ लाभ इउ बोला अनामिका बाजै किधर गया नै everyone guys comment आदा नोंजों गामियाव आनन्द बाजाराव फैखांबाय नामा आदा नों जोंनि गामियाव आनन्द बाजाराव फैखांबाय नामा आदा होनदों आरोना ओं आनन्द बाजाराव थांखांबाय आङो आनन्द बाजाराव थांखांबाय बा बिबारिनि कमेन्टस लिरनायानो मिथिखायो बिना 100सो दं हौवायानो आरोना 100सो दं हौवायानो देन्जार बाहेरायाव थाग्रा होनबा मिथिखा आरोना बाहेरायाव थाग्रा होनबाथाय मिथिखादो आरोना जोंना मेक्सेला अन आरोना मेक्सेल एसे लागायना होदो नोंबो दाउजों खुमब्राजों सबायजों साम'जों होननाय बायदि आरोना सबायजों साम'जों संनो रोंगोन ना आंनिया दे ब्र' दे ब्र' बाय बा कमेन्टस नियासो आंहा थाफ्लांला नेवबासो अके
अके एसबि अके। खुमब्राजों दाउजों संनो रोंगोना आगै बिबारि नोंनिनो खुनजुआ हले संनो खावनो रोंनो बिहामजोसो नागिरबायो। दाबो थाङा बे एसबि फाग्लाया दाना आयु बिदि रायबाय आरो मानसिखो मेजेम बरा मेजेम बरानोलै मिथिबायना बिबारिया दैज्लां बोथोरनि हांसो मेजेम बरा ओमफ्राय सार हा सारनाय मै जाग्रा ना बिबारिया ओंखाया ओंखिया आरोना ओंखिया थोदस मेक्सेल खि जानाय दानाय सनजित नों सेंग्राया फाग्लाना सनजित नों सिगिया फाग्ला सनजित नों सिगिया फाग्ला होनदाना खुगाया होनदों आरोना सनजित नों खुगाया फाग्ला ना मा होनखो सिगिया फाग्ला होनबाय आरोना ओमफ्राय मा जायो बिबारि दाना अनामिका आइ लाभ बोल रहा है पंकज ने अनामिका मेरा जान बोल रहा है पंकज ने ओंखाम ओंखाम दाना मेक्सेल ओंखाम जायालै ओंखाम जाया ओंखामजोंलाय बहा जानो ओंखामजों जायाना मानसिया फुङाथ' माबासो मेक्सेल माबा ओइ माबाया मा नाम होनोमोनलाय मेक्सेल नामा बावबाय आङो पंकज जी गुड मर्निं बोल रहा है गुड मर्निं जी होनना बुंदों नै मेक्सेल ब्र' सिख्लाफोरनाव मानो बोबथाबमा गोहो थायोलै मेक्सेल ब्र' एसे खोन्थाहरलाय एक्सपिरियेन्स गोनां जाखागोन बायदि मोनदों आङो मेक्सेला हाँ जी पंकज जी आई लव यू टू बोल रहा है बिबारी गुफुर गाइखेर दाखा गुफुर गाइखेर दाखा जायोना 50 ग्रामनि ना बा मुझे मारो होननायासो जासिगोनलै होमबा मुझे मारो लाफा लाफा खारैखौ स्रुप जानाया बेबायदि जासिगोनलै होमबालाय मेक्सेल बुहुद एक्सपिरियेन्स गोनां मेक्सेलाबो ओइ थांना फै बबे दखानाव थांना फै दे आं दा आंनो मबाइल लांफा दे होमबालाय एसबिआ सोबख'नाय नायनाय रानदों हराव साइज 20 जनसो दंखायोना इयो सेस अनामिका कहाँ चला गया था ना सोबख'दों सिख्ला प्रानाव बेखायनो बोबथाबो सनजिदां सोम्बुक दं ओंखायनोथ' सोम्बुक दं आरोना बे सोम्बुकआथ' नोंहालाय गैया थांगोन नोंहालाय नोंहालाय गैया जागोन एक्सपिरियेन्स रावआवनो मिथिखायो आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैया सनजितआ एक्सपिरियेन्स गैया फार्स्टसो बिबारि एक्सपिरियेन्स गैयालै आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैया बेफोराव ओइ मेक्सेलनावसो एक्सपिरियेन्स गोनांखाय सोलोंनो नागिरदों आङो मेक्सेलनावसो सोलोंगासिनो आं एसे एसेनो देलाय मेक्सेल कमेन्ट खालामथालाय रलाय
गया था काम करने के लिए अनामिका जी ओमफ्राय जोंनानै क्या बताया अनामिका आरोना अके बाय बुन्दुफोर आरोना क्या हुआ माथो मन' जागोन लांसिगोन बिना दाबो बिनि चेनेलखौ चेक खालामाखै आरोना थेंक इउ स' माच बिबारि थेंक इउ आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिबारि औ सनजित बा बिबारिया जोंनि एरियानि नामा होनदारा सनजित बा ब्र' बिबारिया जोंनि एरियानि नामा बिबारिया गलाघाटनिसो गलाघाट डिस्ट्रिक्टनिसो बिबारिया हाजी पंकज मे आपकी जान हु बोल रहा है कमेन्ट खालामनाय लोगोफोर दसे आरोना आं ओंखाम जानो दै एसे आरोना खामानियाव थांनांगोन नालाय जोंना मा होनना बुंखो दहा अनान रुटि आलु सब्जि आरोना ओमफ्राय नंगौ नामा होनदारा ओं इयो बा बहानि बहानिलै सनजित इराद दंदेर माथो रावबोफ्रा आरोना बिराद सनजित इराद डेन्जार माथो रावफ्रा डेन्जार बिराद डेन्जार रावा डेन्जार देहाया सान्थि गैया मोनबाबो उफाय गैया आगै सना आरोना दे आंबो मोखां सुनोसै अनामिका बाजै दे एक्सेल मोखां सुदे हेल' एभ्रिवान दं दे सुला जा दे होनदाना सुला दे होनदाना सनजितआ सिख्लाया बहानि कमेन्ट अन दाना सनजित बा सिख्लाया बनानि अन कन दाना बुजासै आं नोंसोर गामिनि नामा दाना सोर सिख्ला होनखो सोर सासे होदो जोंनि गामिनि होननानै आं सोर सासे सिख्लाखौ सोंखो एसबि पंकज जी आप
salah gaya क्या बोल रहा है पंकज मिमिस hello like done thank you so much हे भगवान डरना हेलो एवरीवन गाइस कमेंट अभी फर्स्ट कमेंट हो जाएगा मिमी आप कहाँ से था रे मिमी वो दिन स्टेशन में मतलब 4 डे निकला था ना आप बियो बिबारिया ना बिबारिया जोंनि गामिनि नङा बिबारिया माबानिसो गलाघाटनिसो आं जाबाय उदालगुरिनि बिबारिया गलाघाटनिसो नायखुमायोलै बिबारिया डेन्जारसो एसबि गलाघाटनिसो बिबारिया गलाघाटनि मेजेम बरा ओमफ्राय पिटन देगा 2 मिनिट को अंदरना पिटन देगा 2 मिनिट में ओके अच्छा मनो जागोन लायनसो माथो मनो जानो लाइनसो माथो होनदों मनो जानो लाइनसो मय डिब्रुगढ़ ओके डिब्रुगढ़ तो उदालगुरी इदिना उदालगुरी आइसिल देखो न मिमिस आपने उदालगुरी आया था ना वो दिन बहुत दिन में 26 तारीख में बिनि चेनेला मनो जाहां बिबारिनि चेनेला मनो जाहां नोंनि बायदिनो सोलिगासिनो आरोना बिबारनाबो मनो जाहां दङ मोर मा गर उदालगुरि उदालगुरि किगाव हाबा जानायसो ब्र सिख्ला मानसिबा बियो बिदि कमेन्ट लिरामोन बियो ब्रना हाबा जानायसो नामा आंथ' बेखौ मिथिला हाबा जानाय ना हाबा जायो आं दा मिथिया दै आङो हाबा जाना हाबा जायोथाय कलेज रड नाखि मोर तो मोर कुंटू कलेज रड उजलेम नाखि मोर गोर तो उजलेम कलेज उसरत आरो उजलेम कलेज तो माने हमारा गाँव उजलेम ही है आवर विलेज उजलेम कलेज नुवाखै मा बायदि कमेन्ट लिरदों नुदों ब्रा डेन्जारलै मेजेम बरा होननानैसो मिथियोखानथ' मेजेम बरा ओमफ्राय मिथिखाबाय आरोना हाय गुड मर्निं बाय बाब गुड मर्निं ब्रो पुरनी गरायबारि अच्छा अच्छा उदालगुरि कलेज अच्छा बाय बाब हेलो बाय बाब सलाम अलैकुम बाय बाब no thank you बाय बाब सलाम अलैकुम हे खाफा मिमिस आपका चैनल मोनो हो गया ना मिमिस आपका मोनो चैनल है हेलो एवरीवन ना भाई बाप ने ब्लूटूथ दे दिया हेलो कमेंट हेलो मिमी भाई बाप हेलो भाई बाप सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ है और
Mimi Subaka breakfast walking you. Hello, hello everyone. This is nice SB. Thank you SB. Hello. Onamika, hello. Kashku, hello. Everyone. Hello. Hello. Bye bye. Hello. Oh, bye bye. Bye bye. आप कहाँ से था रे? Bye bye. आप त्रिपुरा से ही क्या? Bye bye. कुछ तो बोलो bye bye. मेरा ओमफ्राय जोंना SBआबो थैंक यू जाबाय मिमिसा थांबाय नामाथाय मिमिना मा जाखो जोंनालाय खामानियालाय दर' हेल' एभ्रिवान जोंना माबा मिस्टार फाग्लासो गारनोसै आं बेलेग मिस्टार हाबनोसै आं अनन बाय एबार थांथारबाय आं बाय ब्र अके थेंक इउ स' माच दे एस बि ब्र एकदम रोजा साबायखर थाबाय आरो ना आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ अनामिका अन थेंक इउ सोर दंथाय कमेन्ट खालामनाय जासै सोर कौन है प्लिज कमेन्ट करो अभी गाइस एवरीवन वंडरफुल कल्या कल्या आं नायदोंबा बिदोंमोन आं नायदोंबा इसान सिगां बिखानाय आं दासो खाबाय फैगोन बिखानाय माइ लामनायखौ माइ लामनानै सोर दंब्रा सोरबा लाइक होलाबायबाय सासे कमेन्टबो खालामासै माथो कौन है गाइस लो कमेंट करो
everyone. मा जाखो होनदारा मा जानो माने जेबो जायाखै माथो रावबो गैलालाय दोननोसै नामा आं एसे गोबाव होनो नागिरदोंमोन खामानि जानो जालाथाय बाला दाबो खबरानो गैया माथो फाल्टुथार बाबायलां बे मिस्थ्रिजों बेलेगजों मावसै आङो हो दे माथो होनोना मानसियानो गैला माथो मानसि गैलाना आरो नै थेंक इउ सो माच लाभ रायनो थाखाय थेंक इउ आंबो रायना लाबाय मा होनना बुंखो मानसियालाय थांलाय फैलाय जाखायो ना दारां जाखायो जानायालाय ओमफ्राय नों मा खालामबाय दं दायो मा खालामबाय दं दायो खोन्थालाय मा खालामबाय दं कारेन्टबो गैयालै बाला
नानिखौ जाहोग्रोनि आं दाना अके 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 आं पंकजखौ बाबाय हाय नाना बाबायनियासो मानो बुंना लानाय सबसे पहले लोग राधे नाम राधे राधे बाद में करना सारे कभी कभी सोचती हूँ कि काश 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 कोई बहुत ही अमीर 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 घर का लौंडा मेरे प्यार में गिरफ्तार हो जाए, मेरे प्यार में पागल हो जाए, मेरे लिए कुछ भी करने को तैयार हो, अपने परिवार को छोड़ के मेरे साथ गरीबी में जीने के लिए तैयार होता और उसके घर वाले उसे नापसंद करके मुझे नापसंद करते, मतलब ऐसा करके मुझे ब्लैंक चेक देके ये बोले जितना रकम भरना है भर लो और मेरे बेटे को बस कर सके, तुम गरीब हो, मेरे घर के बहू बनने के लायक नहीं हो, ऐसा बोलता यार। ये पुराने फिल्मों ने ना मेरे दिमाग को बिगाड़ के रखा है। पुलिस कंप्लेंट थांबासो खामानि जोबोहाय दाना अके बिदिसो नै आंनाबो मबाइला 30% ल'सै 30% फाग्लासो 100% दंमोन आंना मिथिबाय जाला 40% जोब्बायना सिरिट माबायदि मबाइल लानो जोरला बोसोरथाम बोसोर जाबायना मबाइला बारा चार्ज थाबांला है दरग बरग खेलद्रायलै नोङो नाय आंनि SMS नाय आं SMS हरसै खुगाजों बुंनो बाबाय आं कभी कभी सोचती हूँ कि काश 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 एडिटर के साथ ये एप्लीकेशन आपको करोड़ मम्मी यार मैं अपनी पसंद की लड़की से शादी करूंगा, ये थोड़ी होता है कोई भी लड़की लेके आए मैं उसको हाँ बोल दूं उससे शादी कर ली, अपनी पसंद की लड़की से करूंगा, मैं नहीं करना इससे शादी। बेटा ऐसी वसूली करना पर एक बार लड़की को देख ले और सोर सोर दंब्रा सागायाखै सनान्दाना दाबो सागायाखै आरोना हम लोग फ्रिक फ्रिक ने आ गया हेलो हेलो बोल रहा है हेलो हेलो फ्रिक हेलो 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 फ्रिक बोलो कैसे है गुड मॉर्निंग सुबह का ब्रेकफास्ट वॉकिंग हुआ बोलो फ्रिक्स
हेल' कमेन्ट गाइस सोर दङ एभ्रिवान अननानै सोरबा दं ना होदो। लाइकआनो खमायबाय माथो सोरबा आन खालामबाय नामाब्रा लाइकलाय। हेलौ। प्रिक किधर गया रे प्रिक किधर भाग गया प्रिक। प्रिक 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 किधर गया प्रिक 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 ओ मेरे प्रिक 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 ओ मेरे प्रिक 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 ना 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 थांबाय खोमालै दाना थांथोंसै मानसि गैलादांलै दानना फैनोसै नामाब्रा आरो ग्रोबनो आं दानना होफिनसै दै मानसि ग्रोब जाफिननायनि खोनाबाय खोनाना खोनायाखै बेटारिबो गैला दा कारेन्ट थाबासिमोन मा 60% बेटारिया मा होनदों ना मानसियानो गैला दानना होफिनबासो मानसि जाफिनसिगोन नामा होनदों आरो दानना होफिननोबो बेटारि खम जाबायना बेटारिया आंना 60ल'सै मेक्सेला नाम हाम दाना हम होंगी कामयार लेडिज एन्ड जेन्टलमेन गाइस नोंथांमोनखौ बे आंनि जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नैबे दिनैनि लांदां गान सानसुफि समाव नोंथांमोनखौ आंनि बे जौस्राङाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय हेलौ रायजो राजा नोंथांमोन दख'ना गानग्रा गामसा गानग्रा रायजो राजा नोंथांमोन जेरावखि थाया मानो बे आंनि सायनासालियाव लैहोर फैनानै आंखौ हेफाजाब होफैदो हेलौ रायजो राजा नोंथांमोना जेरावखि थाया मानो बे आंनि बायलां बुयलां सायनासालियाव
नुजाफैनांसिगौ। हेलौ आबा आन्दाना सामार एडिटिं हेलौ सामार एडिटिं मोस्ट वेलकाम बोलो सामार एडिटिं कैसे है बोलो हाउ आर यू गुड इवनिंग गुड मर्निं बोलो कमेन्ट पावार बेंक लादो दादा पावार बेंक बायना हरलाय फैसा हरलाय पावार बेंक दानो लागोन आं उदालगुरियाव दोनफैयो दाना उदालगुरियाव दंफैयो आं दा नों उदालगुरियाव दंफैयो आरोना आच्छा थैला ला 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 आबा आदा आं दिनैसो फार्स्ट नोंनि एलबियाव फैदों दा अके सामार प्लिज साब खालामना होदो दे साब खालामना होलाय आंबो खालामगोन दे साब खालामना होलाय र' टेस्ट नायनाङा दे सामार साब खालामना हो आंबो साब खालामगोन टेनसन लानाङा सामार हेलौ सामार साब खालामना होदो ओमफ्राय आंनि लं भिडिअखौ फुल दाहाय माने आं एलबि दोनखांनायनि उनाव आंनि लं भिडिअखौ फुल नायनानै कमेन्ट होना दोन दै आं होनबाथाय नोंनि भिडिअखौबो फुरा नायना होजोबगोन ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे काउन्ट्रियाव फैदों गाउन मेरिट जानो सन्जित अके खालामदों आदा नै बानाय सामार नोंखौबो आं खालामसै नाय सामार इडिटिं गोदानसोना नोङो नै दाथ' आङो भिडिअखौ नायनो हाला जाहैबाय आङो नै नोंनिखौ साब खालामबाय आङो नायलाय 261 जाबाय नोंना नै अल खालामबाय आं नै नटिफिकेसन अल नुबायना सामार मा एप्सआव नोङो इडिटिं खालामो सामार दाना जोंना मेक्सेला ओमफ्राय एथ' फैसा थाबाबो खिन्था साला बहा फैसा नुखोब्रा गैया नै सानसे हाजिरा जानानै दा साननै जिरायनो गोनां जाबाय नै फैसा थानोब्रा थायालै फैसा सामार नोंखौ साब खालामबायलै आङो नों नुना नुवाखै नै साब खालामबाय आङो लाइभ नुगोना नुवाखै नोङो आंखौबो साब खालामनानै सापर्ट खालामदो आदाया बहानि होनदो आं उदालगुरिनि सामार ओमफ्राय नों बहानि सामार खेबथासो नों दा खेबथा नङालै ओमफ्राय खेबथासो नों खेबथा नङालै नङा फैसा थायालै फैसा गैया भिखारि ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोर सोर दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर स्राय आरोना स्राय बोहैलांबाय बैसागो बोथोराव बागुरुम मोसानि जोंना सामारा मा जाखो कमेन्ट खालामासै माथो सामार कमेन्ट खालामासै Snakes are in the west opening. झुमका गिरी रे दिल ने बचा दिया तूने दोननोसै दांलै हेलबि
गैला गैला रावबो गैला बायसो माथो दिनै मोजां बोथोरनि रैसुमै देंखोजों गावो गाबनाय आदा सानो नोंखौनो रादाय होनाय आंखौ जायनो साब खालामा बियो कमेन्ट खालामनो हानाय नङा लोगोफोर दे साब खालामना लागोर ओमफ्राय कमेन्ट खालाम हागोन सामार लाइक खालामना दे फेस एलबि हो दा माला होनो फेस एलबि आं फेस एलबि बाथाय जिरायबाय थानो हायाना आं थांलाय फैलाय खालामबाय थानो गोनां जायो दाहाय होगोन र' फेस एलबि दाहाय होगोन आं दा बेलासियाव होगोनलै आंलै फेस एलबि दा बेलासियाव होगोनलै आंलै फेस एलबि हायलालाय हुइलालाय दाहाय होनो अके दाहाय होगोन दोननोसै नामा होमबा एलबि खोन्थाहरलाय हरबायलै दा होबा खामानि जोबाखै सना दा होबा खामानि जोबाखै सना गुड मर्निं अशोक काम आ गया रे मेरा काम आ गया बागुरुम बागुरुम मोसानि दासो सिखारनानै ओंखाम जानो खारन फालिया ओमफ्राय खै गोजा गोला मिस्टिराबो ख्रै सना रे सना बै सिलिन्दै सायाव नोंनि बे दुगैनाय दै गाथोनाव बेसे मोजां आयो बेसे सुदेम
ओमफ्राय मा होनो बेखौ अन थेंक इउ दोननोसैलै दोननोसै आं दोनसै ओमफ्राय गामसा गालांबाय दं दोननोसै दोननोसै आं इलबे जरासेयाव लायाखै